Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो गासैबो मोजां दङ दा लेटेस्ट आपडेट नोंथांमोननो लाबोदों गोदान अफिसियेल नटिस BTC निफ्राय बेनो जाबाय साख्रिनि सायाव LPUP टेटनि सायाव एन्ड सेक्रेटारि बेनिफ्राय फरेस्ट बेनिफ्राय Gr-4 साख्रि रिजाल्टनि सायाव सावरायगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोना मोननो हायो बेनो जाबाय only on Bodo Job Info YouTube चेनेलाव So दायो जों फैबाय टेटनि सायाव आरो फैनाय लोगो लोगो गोदान अफिसियेल नटिस ओंखारदों बेनो जाबाय एबसेन्ट कैंडिडेट्सफोरा LPUP ओके दा मानि थाखाय फैदों दा जों बेखौ नायगोन मानोना डकुमेन्ट्स भेरिफिकेशना जाबाय दङमोन आरो जोबनाय लामायाव फैबायमोन नाथाय मोनसे गोदान खायसे एबसेन्ट जादोंमोन ना जायफ्रानोखि एबसेन्ट जादोंमोन जेरै आर्ट्स साइन्स हिन्दी LP आरो एमइ स्कुल नोंथांमोना जायनाखि टेट पास खालामना दङमोन दा बिथांमोननिया 19 लास्ट डेटमोन ओके अब्ला 19 लास्ट डेटमोन अब्ला मोनसे बाथ्रा जायनिखि एबसेन्ट जाबाय नोंथांमोनखौ डाइरेक्टेड खालामदों जे बेनो जाबाय 21 जुलाइनि सिगां थांनानै एबा दिनैबो थांनानै नोंथांमोना 10 AM आव सहैनानै डकुमेन्ट्स भेरिफिकेशन जाहाथे खालामजायो ओके आरो 21 नि उनावनो हमना ला तो नोंथांमोना 22 निफ्राय 25 नि गेजेराव नोंथांमोना साख्रि मोनगोन बेनो जाबाय टेटनि सायाव 1000 पस्टनि सायाव 1000 LPUP पस्टनि सायाव 25 जुलाइनि सिगां नोंथांमोना साख्रि मोननाय चान्सआ दङ मानोना गासैबो भेरिफाइ जाखाबाय नालाय डाइरेक्ट मेरिट बेसिसआव होनो हागौ दा काट अफआ बेसेबां थांगोन होनोबा 60 प्लास थांनो हागौ ओके आरो लोगोसे जुदि 65 प्लास एबा हमना ला जुदि 70 दङबा आं सानो नोंथांमोना मेरिट बेसिसआव फैनो हागौ नाथाय मोनसे बाथ्रा UPआव काट अफआ एसे गोजौ लेभेल थांगोन मानोना बेवहाय गोबांथार रोखोमनि टेट पास जानायफ्रा दङ नालाय बेखायनो UP लेभेलाव हमना ला 70 नि खाथियाव आसपास थानो हागौ ओके तो बिदि थानो हागौ बाट जियानो जा बेस्ट अब्ला थाबाय जाहाथे नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां बे दानाव फैयो आरो बेल' जे जायनाखि एबसेन्ट जादोंमोन गल्डेन चान्स नोंथांमोना थांनानै भेरिफिकेशन खालामजानांगोन 21 जुलाइनि सिगां ओके तो बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट तो दायो जों फैबाय CSB पर्टेलाव आरो फैनाय लोगो लोगो जों फार्स्टआव सावरायगोन बेनो जाबाय फरेस्टार बाइबा टेस्ट स' बे बाइबा टेस्टआ 22 बेनिफ्राय 23 आव जागोन अलमस्ट पार डे 1600 नि दङ बेनो जाबाय बाइबा टेस्टआव बेखायनो सासेयाव जास्ट 1 मिनिट 2 मिनिट सोंनो टाइम दङ बेखायनो कमन कुइसनखौ नोंथांमोना नायबानो जाबाय फार्स्टआवनो लकेलिटी नलेजआ नोंथांमोना थानांगोन एन्ड BTC BTR BSc देन आउट नलेजआ नोंथांमोना एसे एनै कारेन्ट ट्रेन्डिं निउसजों नोंथांमोना टाच थाबानो जाबाय एन्ड ड्रेस होनोबा फर्मेल ड्रेस हौवाफोरा आरो हिन्जावफोरा दख'ना नोंथांमोना गानलांबानो जाबाय ओके आरो बिनि रिजाल्टआ 25 निफ्राय 27 जुलाइआव फाइनाल रिजाल्ट फैनाय चान्सआ दङ स' फाइनाल रिजाल्टआ 25 निफ्राय 27 जुलाइआव बिनि फाइनाल नोंथांमोना जयनिं एबा नोंथांमोननि रिजाल्टखौ मोननाय चान्सआ दंसै बेखायनो बेस्ट अब्ला थाबाय बयनिसिमबो मोजाङै होदो बाइबा टेस्टआव गाइडलाइन्स मथेबाथ' नाम्बार गैया नाथाय बाइबा टेस्टआव नोंथांमोननि फिजिकेलि फिट एबा मेन्टेलि बडिलि फिटखौबो नायनो हागौ जाज खालामनो हागौ बेखायनो नोंथांमोना मोजां होदो स' बयनिसिमबो बेस्ट अब्ला थाबाय देन फैबाय सेकेन्डआ जोंहा जाबाय Gr-4 जेराव जोंनि भेकेन्सिया दंमोन 460 टटेल थ' बिनि रिजाल्टआ फैथारसिगोन गासैबो रेडि जाखाबाय जानांगौ मानोना अनलि बाइबा टेस्टल'मोन नालाय थ' बेखौ रिलिज खालामबानो पर्टेलाव मोननो हासिगोन अके स' पर्टेलाव मोननो हासिगोन एन्ड बेनिफ्राय VCDC सेक्रेटारियाव जोंहा 15 नाम्बारनि बाइबा टेस्ट दङ स' बेखौ नायबा रिजाल्टआ थाबैनो पर्टेलाव हरखाबै फैनो हासिगौ दिनै गाबोननि गेजेराव बेखौ फैनो हासिगौ बेनिफ्राय 27 जुलाइनि सिगां बाइबा टेस्ट लानो हागौ जेराव 15 नाम्बारनि आरो बे बाइबा टेस्ट एबा जब प्रफाइलआ जाबाय डिपार्टमेन्टआ PNRD अके स' PNRDनि सायाव A to Z नलेजआ नोंथांमोना थानांगोन जुदि सेक्रेटारि जानो फैदोंबा पन्सायतनि सायाव नोंथांमोना नलेजआ थानांगोन एन्ड BCDCनि सायाव जोंनाव नलेजआ थानांगोन अके बे जाबाय BCDC सेक्रेटारि थाबैनो रिजाल्टआ फैनाय चान्सआ दंसै देन दानिया जोङो सावरायबा सबसे फार्स्ट रिजाल्ट एबा एपइन्टमेन्ट लेटारा फैनो होनोबा जों एसे हमदांनो हादों बेनो जाबाय हमना ला नाम्बार 1 आव टेट अके स' टेट भेकेन्सि 1000 पस्टआ बिनि एपइन्टमेन्ट लेटारा मोनग्रोनाय एकदम चान्सआ दङ सेकेन्डआ जाबाय बेनो जाबाय जोंहा फरेस्ट अके टप फरेस्ट आरो थार्डआ जाबाय हमना ला Gr-4 रिजाल्ट बे मोनथामजों जायखिजाया रिजाल्टआ फैग्रोनाय सबसे फार्स्ट चान्सआ दङ बेनो जाबाय टेटनि सायाव अके थ' बेखायनो टेटआ जुदि 25 आव जुदि एबा 26 नि गेजेराव एपइन्टमेन्ट लेटारखौ होयोबा स' नोंथांमोना LPUP आव जयनिं जानो थांगासिनो आरो काट अफ होनोबा 60 प्लास थांनो हागौ LPआव आरो लोगोसे 70 नि खाथियाव थांनो हागौ बेनो जाबाय UP लेभेलाव अके बाट एसे खम बाराबो जागोन टेनसन गैया जेब्ला रिलिज खालामगोन अब्ला मोनथिथारगोन टेनसन दाजा खम नाम्बार गोनांफोरा अके देन बे जाबाय स' बेनिफ्राय HS लेभेलनि
HS लेभेलनि आरो लोगोसे डिग्री लेभेलनि बिनि रिजाल्टआ लास्ट जुलाइ लास्ट सप्तायाव फैनाय चान्सआ दङ दे लास्ट सप्ता माने बेयाव एसे प्रसेसआ लं प्रसेस जेरैहाय बाइबा टेस्टबो दङ नालाय बेखायनो बियो लास्टआव फैनो हागौ अके दा बिनिसो जेबो आपडेट गैया नाथाय ग्रेड 4 BCDC बेनिफ्राय फरेस्ट आरो लोगोसे टेट बे मोनब्रैया रिजाल्टआ फैनाय चान्सआ दंसै दा बावैनो दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट मोजां होदो नेक्स्ट लेभेलाव जायनोखि क्वालिफाइड जाना दङ एबा जागोन नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना आपडेटखौ मोनफिनगोन